वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल once again। गिबियावनो फुंबिलिनिसिम गासै गोसो गोरबोनि आंनि साबायखर बावहरनाय थाबाय। आं फुंनि 7 बाजिनाय लोगो लोगोनो दुमनि होनाय मोनसे जायगायाव मर्निं वाक खालामनो फैदोंमोन। दिनैनि ब्लगखौ आं खालामनो सानाखैमोन लोगोफोर, थेवब्लाबो जा साहा बागाननि समायना नुथाय, बे नुथायखौ नुनानै आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो आखायाव लादों। टेलेस्क'खौ नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगोन। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं बेनो लोगोफोर दुमनि साहा बागाननि समायना नुथाय, जेरावहाय साहा बागाननि मानसिफ्रा गावनि जिउ खुंनायनि जिउनि राहाखौ बेयाव साहा बिलाइ खानानै रंजा खुसियै संसार जालांनो हायो। साहा बागानाव साहा बिलाइ खाग्रा मानसिफोरनि थाखाय दै गाङोब्ला दै लोंनायनि जगान होनो थाखाय बेवहाय गंसे गारि लाखिनानै दोननाय जादों, जाहाथे बेयाव दै गाङोब्ला साहा बिलाइ खाग्राफ्रा दै लोंनो हायो। समझ रहे हो ना। मोनसे गोग्गाथाव बाथ्राया जाबाय बेनोदि दुमनि बागाननि सिङाव मोनसे राम मन्दिर बानायनो आखायाव लादों। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बेनो जाबाय लोगोफोर दुमनि बागाननि सिङाव थानाय राम मन्दिरा, जाय मन्दिरखौ लुफुंनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। दिनैनि भिडिअखौ इसेबां दोनथ'नाय जाबाय। बाय बाय, टेक केयार, वन्दे मातरम।